जे आफाद दानायनि बाथ्रा बुंबाय थादों। गोदान आफाद दानायनि बाथ्राखौ खोनानानै एबसुखौ सोखावनो नागिरनाय बायदि बाथ्राखौ खोनानानै एसे गोसोआव दुखु मोनदों। दिपेन बर' बिथांनि मोनसे इन्टारभिउखौ आं नुनो मोनदों मैया, सोरबा एबसुखौ सोखावनो नागिरदों होननानै। एबसुआ जाबाय मोनसे बर' हारिनि माहारियारि आफाद आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथां दैदेननाय जि 1987 निफ्राय सोमावसारनाय जादोंमोन बड'लेण्डनि थाखाय, बिनि उनावनो BAC जानानै BTC जाबाय आरो दिनै बे आरोबाव मोनसे BTR एकर्ड जाफैदों। दा नंगौ, बे BTRजों जेबो जायाखिसै, BTR एकर्डनि गेजेरजों जेबो मोनाखिसै, एबा जिनोखि बड'फानि थांखिमोन बेबो जेबो जायाखिसै, बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायाबो जेबो जायाखिसै। बे हिसाबै जेबो जायाखै होननानै मुभमेन्ट खालामफिननांगौ, बेथ' बयबो समर्थन खालामगोन बे बाथ्राखौ, आंबो समर्थन खालामगोन जे सेपारेट स्टेटनि थाखाय आरोबाव नांफिननांसिगौ, फ्रेश मुभमेन्ट जाफिननांसिगौ। नाथाय बेखौ खालामनांगौ होननानै एबसुखौ सोखावनाया मोजां जानाय नङा, बा फरायसा आफाद बे एबसुखौ बेबायदिहै आरोबाव गुबुन फरायसा आफाद दानानै खालामनाया मोजां जानाय नङा। जिहेतु मुभमेन्टखौ स्टार्ट खालामनांगौ, बिनि थाखाय गासैबो हान्जानि मानसिफोरखौ लोगोसे लाफानानै BPF होन, UPPL होन, कंग्रेस, सोरबा BJP होन, गासैखौबो लाफानानै मोनसे इउनाइटेडलि फाइट खालामफिननांगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट दानायनि थाखाय। आं बेखौसो समर्थन खालामो। BTR एकर्ड जादोंब्लाबो दिनै बे BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसनाबो जेबायदि जानांगौमोन बेखौ नुनो मोनाखिसै। जेरावनोखि एकर्डनि सिगनेटरि रन्जन दैमारि आरो बिनि लोगोफ्राबो दिनै जेलावनो दं, आरो बे हिसाबै बिथांमोना जि गनांगौमोन, जेनेरेल एमनेस्टि मोननांगौमोन बिथांमोना, बेखौबो मोनाखिसै, दिनै जेलावनो दं। बेबायदि हिसाबै जोङो नाम्बार वानावनो मोननो हायो। लोगोसे जोङो जिनोखि बाउन्डारिनि इसु, बे सानजाहा जोङो सदियासिम बिदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जानांगौ होननानै संकसनिफ्राय, नाथाय दिनै बे BTR एकर्डनि गेजेरजों नुनो मोनबाय दफाफोराव जे स्पष्टयै बुंना होबाय जे सनितपुर जिल्लानि सिख्लाबसेबो हाया बेयाव हाबहोनाय जानाय नङा खोलाहा, आरो बेनिफ्राय बेबायदिनो जिनोखि इनक्लुसन आरो एक्सक्लुसन बिनि बाथ्राखौसो जोङो बुंनाय जादों होननानै बिथाङा स्पष्ट बुंनानै होदों। बिनिफ्राय रोखा जाबाय जे सानजाहा जि एक्सटेनसन जों लुबैदोंमोन बे जेबो जानाय नंलिया, आरो बे बाउन्डारि कमिसनाबो ओरैनोसो दागारनाय जाबाय, बेखौ जोङो मिथिनो हाबाय। दा बे हिसाबैनो जुदि सानजाहाबो जालियाबा, बाउन्डारियाबो जुदि बारायलाबा, बेबायदि एकर्डखौ जोङो हमथानानै लाखिबाय थानायनि, एबा जेरावनोखि सेपारेट स्टेट दानायनिसो बाथ्रामोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ स्टार्ट खालामनाय जि जों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन, बेयो जालियाबा बेखौ आरोबाव जोङो बेखौनो जेबो गैथारिखौनो दै ओंखारै दमकलखौनो नारथाबबाय थानानै जोङो दै ओंखारहोनो नागिरनाय बे बाथ्राया बे नंखाय जागोन, एबा बे ओरैनोसो आसा खालामबाय थानाय जागोन। बेखायनो फ्रेश मुभमेन्ट खालामनाया, सेपारेट स्टेटनि थाखाय नांफिननाया, इउनाइटेडलि जोङो गासैबो नांफिननाया बे दरकार जाबाय। गोदान आफाद दायोब्ला जुदि एबसुखौ सोखावोब्ला बेयाव खहा जागोन बेखौ आंबो फोथायो। नाथाय बेखौ सोखावालासिनो इउनाइटेडलि मोनसे एक्सट्रायै जुदि संगठन दानानै जुदि जोङो बयखौबो लाफानानै इनक्लुसिभ मोनसे पलिसिजों जुदि जोङो आवगायलाङोब्ला, होमबानिया जोङो जोंनि जे थांखि बेयाव जों सहैनो हागोन। बर' माहारिखौ गेरेमसा महरै जोङो दानायखौ जोङो खालामहैनो हागोन, आं बेखौ नुहुरदों। बयखौबो खावलायनो, बर' माहारिनि साफ्रोमबो गोरों गोरा गेदेर आरो सानसुमै, एबा बेबायदिनो जेसेबां रायजो राजाफोर, जे जोङो जेबो फारागथि लायालासिनो बे जिहेतु बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि थाखाय मुभमेन्ट खालामनो बयबो ओंखारदों, आरो दिनै बे बाथ्राया आराव जागासिनो थादों। बे एबसुखौ स्प्लिट खालामालासिनो, सोखावालासिनो जोङो इउनाइटेडलि नांनो थाखायसो जोङो मोनसे
फराम दानानै आफाद दानानै जोङो दावगानांगौ आरो बेयाव साफ्रोमबो रायजो राजाया बाहागो लानो हानाय बादि पार्टी बा बिदि हान्जानि फारागथि गैयालासे बयखौबो लाफानानै BPFआनो होन UPPL होन कंग्रेस होन BJP होन बा जायखिजाया हान्जा होन थाफानो मोननाय बादि NDF ABSU बा बेबायदि गुबुन जोङो दावगानांगौ आं बेखौसो हास्थायदों आरो बयबो बे बेलायाव मदद होनांगौ होननानै रायजो राजा साफ्रोमखौबो आङो खावलायदों। बेखौथ' गोदानै आफाद दानाय ABSUखौ सोखावनानै दानायखौ आं लुबैया नाथाय बिनि अनगायै इउनाइटेड मोनसे मुभमेन्ट जि स्ट्रागल खालामनांगौ बेनि थाखाय आङो समर्थन खालामो आं गावबो समर्थन खालामो जे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय आरो फ्रेश मुभमेन्ट खालामफिननांसिगौ आरो बेनिफ्राय बेयाव बयबो साफ्रोमबो बाहागो लानांगौ बेयाव इनक्लुसिभलि बयखौबो लाफानांगौ ABSUआनो होन सोरबा एक्स NDF-Bनियानो होन एक्स BLTआनो होन बा सोरबा गुबुन गुबुन पार्टीनि दलनि सुबुंफ्रानो होन दैदेनगिरिफ्रानो होन गासैखौबो लाफानानै खालामनांगौ आं बेखौसो हास्थायो। आं बेखौनो खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो बर' माहारि दानायनि थाखाय बर' माहारिखौ गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि थाखाय खामानि मावबोदों बेखौ थेर बेथेर खालामनायनि मावालासिनो जाहाथे मोनसे इउनाइटेड फरामनि गेजेरजों आवगायनानै बिसोरखौबो लाफानानै बा गुबुन गुबुनखौबो लाफानानै आवगायो बेखौसो आङो खावलायदों। लोरबां जानाय जायखौ आङो बेबायदि बुंनो सानाखिसै नाथाय बिथांमोना जिहेतु 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR एकर्ड खालामनाय एबा सकल पिस एकर्ड बिनि उनाव जि BTC सरकार जाबाय दा BTR एकर्डआ बोसोरनै जानोसै आरो BTC सरकाराबो बोसोरसे बारलांबाय दा बे समाव बे BTC सरकारजों जे मदद होफानानै बिथांमोना खामानि मावदों बे हिसाबै हयथ' माबा मोनसे बिथांमोननि गेजेराव टेकनिकेल असुबिदा जादों जानो हागौ दा बे हिसाबै हयथ' बिथांमोननि गेजेराव जिबायदि खामानिफोरखौ बा सिगां समाव खुंथाय गोहोआव थानाय आफादजों एबा हान्जाजों थानानै मावनायनिफ्राय ओंखारबोनानै लांदां अख्राङाव ओंखारबोनानै होख्रावनाय एबा होज्रिखावनाय एबा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ नांफिनसिगौ जोंनो बा जोङो मावफिननोसै होननानै बुंनाय बे बाथ्राखौ बिथांमोना बुङाखै बे हिसाबै हयथ' सोरबाया बेबायदि सानदों जानो हागौ दा बिथांमोनासो मिथिसिगोन जे बिथांमोना सोरबाया बेबायदि सानदों जानो हागौ दा बिथांमोनासो मिथिसिगोन जे बिथांमोना माब्लानि समाव बेबायदि लांदां अख्राङाव ओंखारबोनानै सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय नांनो ओंखारबोगोन एबा होज्रिखावगोन वी वान्ट सेपारेट स्टेट होननानै बुंगोन बे बाथ्राया बिथांमोननि सायावसो सोनारनानै थाबाय।